खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय दिनैनि बे बेंटलनि अन्थाइबारि माया क्लाबाव फैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय बे माटिया दिजाब्रां सारनि मुङाव खुंनाय फुटबल टुर्नामेन्टआ थारैनो जोबोद बाख्नायथाव जादों स' आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं बेखौनो बुंनो सानोदि आं दिनै बेहाय फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गोबां क्राउडखौ नुनानै मानसिफोरा जोंनि प्लेयार्सफोरखौ थुलुंगा होदों ओमफ्राय आरो जोंखौ बिदिनो नायनो होननानै फैदों लैहोर लैहोर ओंखारबोदों स' बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आंथ' होननो थांबा आङो बिदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय एसे ड्रप थानाय बायदि जाथ'सिगोन 3 इयार्सफोर माने फार्दार स्टाडिसनि थाखाय ओमफ्राय खिन्थु आङो सम मोनोबा बे बोसोरथामावनो सम मोनबाथाय आङो गेजेर गेजेर खालामगोन खिन्थु बहुद खम नुनो मोनगोनखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरनाय थाबाय खिन्थु बोसोरथामनि उनाव आंखौ एकदम माने एक्टिभ नुबाय थासिगोन आरो आं होननो थांबाथाय आङो 2010आव फिल्म खालामग्रोदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय आं 2012आव खालामदों आंना फिल्मनिफ्राय स्टार्ट जादोंमोन ओमफ्राय भिडिअ एलबामनिफ्राय स्टार्टिं होनोबा आङो आंनि HSLC होखांनानै आङो स्टार्ट खालामदों ओमफ्राय बेनिफ्रायनो माने भिडिअ एलबाम्सआव बांसिन स्टार्ट खालामनाय जादों आरो दासिम लानानै आं फिल्माव मोनथाम जाबाय बिदिनो सब फिसा फिसा रलाव दंजोबो ओमफ्राय भिडिअसआ दाहालागि आइ थिंक 7 जानांगौ आंनि मुङा जाबाय सुदेम सना रामचियारी ओमफ्राय आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि मसलपुरनि ओमफ्राय आंनि बाबानि मुङानो जाबाय दिपक कुमार रामचियारी ओमफ्राय आइनि मुङा जाबाय माइनाव रामचियारी